बयनिबो संसे त्रिपुरा हास्तिनि त्रिपुरानि गभर्नमेन्टनि जे फरेस्ट रिजार्वेशन जागाना नायमा इनके सिन त्रिपुरा सार तामगेना मिया मेन काउके अबसे जेमन बनकुमारी हाय जागा सिनि साकमा बसंग रक त्रिपुरा हास्ति फाये गोबां माबरक जागा सिंनाखा फरेस्टनि जागाना गेते आयां कान्जनबुद्धि के कायसा सिनि जे तुरुकसा बसंग रक वानसा रक फाये फरेस्ट जागाना सिंनाय मुंहा इनके जों तामबगे माया जोंके त्रिपुरानि ओरिजिनल सिनि इंडिजिनस बरक उंगे तामबगे सिंगे नायमेया मेन काउके अबसे नायनि ताहुकते बु Ayo nahori. Anena sebab saya orang Faiz kan tamat ini. Matanya apa baba dikarang sa. Ada bawa tungkai contohnya contohnya bawa matanya. Akai cuma yang kau urban bisa naik. Lo salai neble. Salai neble area mah. Itu kau bahang nunggu. Hei. Mulai nanti kau nanti. Hindi jatuh. Tinggal lah tenda. Ayo jaga lah ini hiara. जों दिनै जत फैलिजा सलेनटा एसडि अफिस बसकांनि जे फरेस्ट रिजार्वेशन जागागो लंगमंखा लं ट्राइबेलनि सलेनटा एसडिएम अफिस बसकांनि फरेस्ट दखलि जागा ओ फरेस्ट जागानो जों ताबु सिन त्रिपुरा साराव जारा नुकथाय हक्थाय गुरिराव फायो ओ जागा तंनायनि बागै नुक तांनायनि बागै फाये बुलं हबायजा मियान सिनो बुलं हलै दङ जों प्राय 909 नुमान जों सिनि त्रिपुरा हास्ति सिनि एडिसिनि एरिया जागाव जत एडिसि एरिया जागाव जत बैनि दफानि बरग्र वाइनसा तुरुकसा हिनिब्रा जत फरेस्ट आन्दारना दखल खायो जे कृसा जागागो 200 फेमिली 100 फेमिली 500 फेमिली माहायके आसुकजा त्रिपुरा गभर्नमेन्ट बरनो कुनो रोगनेन बागै कुनो एक्शन नाजिया इनके बरक से हायके फादार हास्तिनि फाये त्रिपुरा हास्तिगा सिन एडिसि हागो सेगिनाम इनके जोंके सिन त्रिपुरा सारके बाहायके नुकथाय उथाय क्रिके तुंनाय जों बाबन बागै जों तिनि फेमियान सिन फैलिजा सलिंटा एसडीएम अफिस बसकांनि जे फरेस्ट रिजार्वेशन जागागो जों अर नुक तांनायनि बागै जारा सिन त्रिपुरा साराव नुकथाय उथाय क्रि हो बर्डार गानानि बरकरा जत फाये बुलं हलैजा जेमन सानथाङा इनके सिनि बनकुमारी एरिया का फरेस्ट नि जे रिजार्वेशन जागा बांमा सिनि साकमा बसंग बरो और जत दखल खायो आसु सेगुन फरेस्ट नि बुफांबा तांफाय फैखा बरना गभर्नमेन्ट कुन एक्शन लाया मुंसा साया बरना इनके बरो सायके नायमा इनके त्रिपुरा सारके सिनि इंडिजिनस ब्रक त्रिपुरा हास्तिनि जों बाहा ताम बागै लामियांनाय सिनिबो मांथाय दङ सिनिबो अधिकार दङ मानान बागै जों तिनाव मानान बागैनो जों तिनाव र बुथुमनाय जानायदि आने अक्लाग बुसु ब्रकबा तिनिनो जोंना फायो एसडीएम ते फरेस्ट फायो जोंना सिनि जानजानि मांथाय जानजानि नुक नुसान जागा बागै मार फैनाय जों जे जागा मान्यासो अरनो जों तिनि कटुलिया हिंखाय जत तिनिया प्राय सिनि 400-500 हाय फेमिली फायजागार जों जेखेपेना जागासे मांना नां हामबाय।